रंजालि बैसागु बोथोरा गेजेराव साननैसोल' थारसै दाउ खौआबो बिलाइ खिलिहांनाय दालायाव बानानै खौ खौ गाबनो हमबाय। बेबादिनो बर' हारिनि गेजेरावबो हायला हुइला मोसानाय, खामनि गोमखांनाय, सिफुंनि रिंखांनाय गामि दथानि खना खना खोनानो मोनसै, गोसोआबो रंजाखांनो गोसो जासै। बेबादिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि फुग नावकाटा गामियाव बैसागु बोथोरा सौफैहांनायजों गासै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बर'नि हारिमुवा गोमालांनो हमबाय। खाम सिफुं जथा सेरजा आरो बैसागु जेवजा मोसानाय बेफोरखौ फोजाखांफिननो थाखाय साखाफारा जादों। बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनोब्ला बैसागु जावजा मोसानाय, बैसागु हान्जा मोसानाय, खुगा मेथाइ रोजाबनाय लाबोफिननाया गासै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि खौसे जानानै ओंखारोब्ला रंजानाय मोनो। बेनिखायनो नावकाटा रैसुमै हान्जाया बैसागु बोथोर सौफैनायजों बयबो बैसागु मेथाइ रोजाबनानै बैसागु जेवजा मोसानायखौ साखाफारा जादों। नोंथांमोननि चेनेलनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम आङो फैबाय थानाय जि रंजालि बैसागु गोदान जि बोथोर, दा बेनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिग्रोनाय थाबाय। दिनैनि समाव जोंनि जि तकनकाटा पुब नावकाटा तकनकाटा सुबा गामियाव जोंनि जि थाखानाय तकनकाटा रैसुमै बैसागु हान्जा, दा बे बैसागु हान्जाया बोसोरफ्रामबो जोङो जि रंजालि गोदान बोसोर रंजालि बैसागु सफैनाय लोगो लोगोनो जोङो बेवहाय मा होनदों जोंनि जि हारिमुवारि दिन्थिफुंनाय बैसागु मोसानाय, बे दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंनो थाखाय जोङो बोसोरफ्रामबो बैसागु दान सफैनायनि सिगांनो जोङो साखाफारा जायो। दा थिग नैबे समावबो जोङो फैबाय थानाय जि रंजालि गोदान बोसोर बैसागु दानाव जोङो जोंनि मोसाफुंनाय हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय दिनै जों साखाफारा जागासिनो दङ। जोंनि गामिनि जारिमिन हिसाबै जोङो बुंनो थाङोब्ला जोङो हमनो हायो थांनाय 1995 मायथाइनिफ्रायनो दिनैसिमावलागै हयथ' जोङो गेजेर गेजेर थाद'दोंब्लाबो, माबा मोनसे उसुबिदानि थाखाय थाद'दोंब्लाबो जोंनि जि बर'नि आंगो हारिमु, बे हारिमुखौ लाखिलांनो जोङो माने जोबोरैनो खस्थ' खालामनानै दिनैनि नैबे अबस्थासिम सफैनो जोङो आरो जोङो बोसोरफ्रामबो जोङो हानायमानि जोंनि हारिमुखौ जाहाथे बुहुमाव गोजोरै लाखिनो हायो, जोंनि बर'नि आंगो हारिमुफोरखौ। दा बेखौनो मोनसे सेस्थाजों जोङो दिनैनि नैबे समाव जे रंजालि बैसागु मोसानाय बेखौ जोङो सर' खालामगासिनो दङ। फैबाय थानाय समफोराव जोङो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन फिल्डआव जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो साखाफारा। जों नुदों बैसागु होननानै बुङोब्ला बैसागु मेथाइआ खिन्थु ओनसोल एबा जायगा लाना जायगा गुबुन गुबुन मेथाइफोरखौ खननायफोरखौ जों खोनानो मोनो, खिन्थु नोंथांमोननि नैबेयाव माबायदिहै खालामो? नंगौ, माने जायगा लाना ओनसोल लायै बा जिल्ला लायै जेनेबा माने जि मेथाइ बा जि मोसानायनि फाव फेसनफोर बेयो आलदा आलदा जायो। दा नैबे आथिखाल समाव जोङो जोंनि ओनसोलाव बा जोंनि जिल्लायाव जे रोखोमै जों सोलियो, दा बेखौ लानानैनो जोङो माने फैबाय थानाय समफोराव दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा। आरो जि माखासे जोङो मेथाइ सायख'नानै लादों बेयो बोथोरजोंनो खाबजानाय आरो जोंनि हारिमुजों जोंनि आबादजों खाबजानानै सुजुनाय माखासे मेथाइफोरखौ लानानै जोङो फैबाय थानाय समफोराव मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय माने जोबोरैनो जों साखाफारा। आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा खिन्थु गावनि हारिमुखौ गारनानै गुबुन हारिमुखौसो बांसिन बजबना लानाय नुदों, बे बेलायाव नोंथाङा? थारैनो बेयो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा। थारैनो जोङो जुदि बुहुमाव जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव आरो गेरेमसा हारि दानायाव जुदि जोङो थांनानै थामारनांगौबा, बुहुमाव जुदि बर'आ मोनसे माने सोदोमस्रि गोनां हारिमु गोनां होननानै जुदि थांना थानो जुदि थारैनो सानमारदोंब्ला, जोङो नैबे जि आथिखाल समाव सोलिफुबाय थानाय जि फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, बिथांमोना जोंनि बर' हारिमुखौ बावगारलांनानै आनज्रायनानै गुबुन हारिमुनि दारै माने रंजानाय बाजानायखौ लानाय थानायखौ जों नोजोर होब्ला नुनो मोनो। थारैनो बे जोबोद दुखुनांथावना बाथ्रा। नाथाय जोङो बेखौ जोङो जानो होआखै। जोंनि गामियाव माने बुंनो थाङोब्ला जोङो गामियाव जानो होआखै बेखौ। आरो जोङो थारैनो बर'नि आंगो हारिमु आरो दामजुफोरजोंनो जोङो दामै देयै जों जिखिनि हायो बेखिनिखौ दिन्थिफुंनो थाखाय आथिखाल समाव जोङो नारा नाथा नाजादों। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि गुबुन सोनाबारिनि जि दामजुफोर बा ट्रेकफोर बा डिजेजों मोसानाय, जाहाथे बे जोंनि समाजाव फैया, जोंनि ओनसोलावल' नङा बर' समाजावनो जाहाथे बेबायदि जानो नाङाथों, बेखौ जों अराय हास्थायो। आरो जोङो गामि हिसाबैबो जोङो बेखौ जाहाथे बजबनानै लाया। जोंनि फैबाय थानाय जों गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे जोंनि बर'नि आंगो हारिमु दामजुफोरजोंनो जाहाथे अराय सम बोथोर लायै बोथोर जोङो गोरोबफ्लेनानै जोङो रंजालांनो हाथों, फालिलांनो हाथों, बर'नि हारिमुखौ हमथालांनो हाथों, आं बेखौनो हास्थायो। रायजो राजा नोंथांमोना बे रैसुमै हान्जानिफ्राय मा खावलायदों? रायजो राजानिफ्राय आङो नैबे तकनकाटा रैसुमै हान्जानिफ्राय
आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जियानो जायाथों मानो सोनाबारि जि दामनाय देनाय बेखौ दोनथ'नानै जोंनि जि थांना थानायाव जोंनि जि बर' हारिमुनि दामजुफोर दङ बेखौनो बाहायफिननानै आरो जोंनि जिखिनि बर' माखासे कालसारफोर दङ बेखौ जोङो बोखांफिननानै फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि बर' हारिमुखौ बुहुमाव फिन लाबोफिननानै गेरेमसा माहारि दानायाव जाहाथे जों माबा मोनसे दान होनो हालाङो माबा मोनसे बिहोमा होनो हालाङो ओंखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ आङो बिसेसकै खावलायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोना बे DJ साउन्ड ट्रेकफोरजों मोसानायनि सोलाय जुदि रियेल हारिमुजों दामजुफोरजों दामनानै मोसायो बा स्टेजफोराव पारफरमेन्स खालामो बबेबा गेवलां माने जायगाफोराव पारफरमेन्स खालामनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुङो आं बेखौनो रायजोफोरनिसिम बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिसिम आं बेखौनो खावलायनाय थाबाय गिबियावनो आङो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय जोंनि बे दखनकाटा रैसुमै हारिमु आफादनिफ्राय जों बोसोरफ्रोमबो जोङो बिदिनो बैसागु फालिथायखौ जोङो रंजा बाजायै गाजा गोमजायै बिदिनो फालिबोयो देग्लायबो जों बिदिनो साखाफारा खादों जे बैसागुखौ गाजा गोमजायै फालिलांनो थाखाय जोङो दा समनिफ्रायनो जानजि खाफ्रादों आरो रिहार्सेल होगासिनो जाहाथे जोंनि जा जोङो जे फिल्डआवहाय पारफर्म खालामगोन बियो मोजाङै थांथों गासै रायजो राजा बिथांमोनजों जों अनसायजाथों बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आंनि मुङा निसा बर' आङो दखनकाटा रैसुमै हारिमु आफादनि जानानै आं मेथाइ खनो जोंनि बैसागु हानजा मोसानायनि मेथाइखौ आं खननो लादों हाबाब लोगोफोर मा एसे मोजां बैसागु बोथोरालाय हाबाब लोगोफोर मा एसे मोजां बैसागु बोथोरालाय लाजिनाय गिनाय बावगारहोयो उरां फारां जाबाय बायो हायला हुइला मोसाहोयो हायला हुइला रंजाहोयो दे मोसा बयबो दे रंजा ओइ दे मोसा बयबो दे रंजा हाबाब लोगोफोर मा एसे मोजां बैसागु बोथोरालाय हाबाब लोगोफोर मा एसे मोजां बैसागु बोथोरालाय बैसागुआ जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि जौगानायखौ लाबोयो बेखौनो आसा फारिनाय थाबाय
बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दान बान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।